खुलुमबाय गिबियावनो गासिबो सुबुंसिरि रादाबनि नायगिरि बिथांमोननिसिम जोङो साबायखर बावग्रोबाय। जोङो दायो दंफैयो लखिमपुर जिल्लानि सिङाव थानाय बगिनरि धोनिसिरि बर' गामियाव। दा बेवहाय जोङो दान्दिसे मोगा मोगि लानो होननानै जों नुजाथिफैदों। धोरोम, थुनलाइ, राव, हारिमु आरो सोलोंथाइ गासै बिथिङावनो लोब्बा थाफानानै दिनैसिम मेंनाय गैयाजासे खामानि मावबोबाय थानो हानाय मानगोनां सारजों जोङो दंफैयो। दा बेवहाय जोंहा मानगोनां सार बगिनरि हायार सेकेन्डारि मडेल स्कुलनि गुन गोनां फोरोंगिरि आरो आथिखालनि हाजिरा मोननाय लखिमपुर जिल्ला आरो दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि आफादगिरि आरो बर' थुनलाइ आफादनि लखिमपुर जिल्लानि ब्रैथि आफादगिरि सारखौ जोंनि सुबुंसिरि रादाबाव जों बरायजेनना लाबाय। खुलुमबाय सार। साबायखर। सारनि मुं आरो थंखौ होनो थाखाय सारखौ खावलायग्रोनाय जाबाय। रादाब बिजों सुबुंसिरि रादाबनि आंनि फिसानि बैसोनि रादाब बुथुमगिरिफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय हामलायनायखौ बावबाय। लोगोसे फैबाय थानाय गोदान बोसोर 2022 मायथाइनि गाहाम हामलायनायखौ आं होबाय। आंनि मुङा महेन्द्र दैमारि। बे गुलिसुक गामियाव दिनै 23 बोसोर 60 बोसोरानो जानोसै एसे थाफैबाय। बे थानायाव दायो माबायदि थासारियाव दङ, गोदो माबायदिमोन, बे बाथ्राखौ गोदै गोखा बेफोरखौ आं मोनजोबदों। बेनो नोंसोरो दायो आंनाव सोंनो हागोन, आंथ' फोरोंगिरि जानानै आजिरा मोनबाय, दिनै 8 बोसोराव हाबबाय, 7 बोसोर बारबाय। बेनिफ्राय मा आयदानि सायाव माखौ मिथिनो लुबैयो, आंनि रोंगौथिनिफ्राय आं बुंनो नाजादों आरो। सार गामि आरो जोनोम गामि आरो जिल्लाखौबोथ' जों मिथिना लाबाय। सारा लखिमपुरावनो दङ दासान्दि। जोनोमा कामरुप जिल्लामोन, दानि बाक्सा जिल्ला जाबाय। 1962 मायथाइयाव बेसिम फैनाय जादों। मोनसे जुगामि न'खर खुंनो थाखाय आफामोन आदामोनहा आंखौ लाबोग्रोनाय जादों 1962 मायथाइयाव। बेनिफ्राय दिनैसिम बे गामियावनो दंसै, दोरोदारखै। जोंहा बिदा-फंबाय 7, बिब' बिनानाव 4, आफा आरो आइ, जोनोमगिरि आफा आरो आइआ बेवहायनो थानाय दिनै 30 बोसोर जाबाय। बोसोरसेयावनो 2 बोसोराव थैदों आरो। जोंहा जोबोद खहा मोनदों, मानो होनबा जाबायदि बिहोमाखौ मोनदोंमोन आफा आइमोननिफ्राय आरो आदा गेदेरनिफ्राय, आरो उनावदि माबायदि बिहोमा मोनगोन बेखौ आं सानाखै। बिथांमोन आंनो होलांनाय जाबायदि सुबुरुन, जाबायदि दिथा, बेफोरजोंनो आं दिनैसिम जा हायो बेसिम आवगायदों जाहैबाय। आंहा मोनसे दंखायोमोन जे आं हारिखौ सिबिनायाव माबा मोनसे होनो हायो नामा, माबा मोनसे आं बिबान लानानै हारिनि थाखाय मावनो हायो नामा, बेनि थाखाय आं सांग्रांमोन आरो बांसिन आङो लिरनायाव गोसो होयो। बेखौनो आं बुंबाय। सारा जिहेथु जोंनो फोरमायखाबाय, दायो सारना गावनि थं आरो लोगोसे जोनोम गामिखौबो फोरमायबाय आरो जिल्लाखौबो फोरमायखाबाय। दा जोङो सारनिफ्राय मिथिबावनो लुबैदों जे फरायनाय, सारा बेसेबां मा बिजोंजों फरायदोंमोन आरो बेसेबां थाखोसिम फरायनानै दिनै सारा नैबे थासारिजों गोरोबनानै खामानि मावबोगासिनो? आंनियाथ' जोनोमनि बाथ्राखौथ' बुंखाबाय। जेब्ला बांग्रिमा जायो, बांग्रिमा जानायाव आइ आफा बुंनाय लेखा 1950 मायथाइयावनो जादों। दा 1950 मायथाइनिफ्राय हमोब्ला दायो 77 बोसोर बारनानै दा 72 बोसोराव आगान सुरबाय। आरोबाव आङो कामरुप जिल्लायाव थानानैनो सदरदिथा गुदि फरायसालिनिफ्राय 3 थाखो, गोदोनि 3 थाखो
तृतीय श्रेणी होनो आंथ' बिजोङा बै समाव दुलाराय आसामावनो बर' बिजों गैखायामोन क'क्राझाराव गिबियाव 1963 मायथाइयाव बर' रावखौ गुदि फरायसालियाव थिसनदोंब्लाबो कामरुप जिल्लायाव थिसननाय जायाखैमोन ओंखायनो असमिया बिजोंजों फरायनानै 3 थाखोआव फैनानै ग्रोबनो लखिमपुर टाउन सेरनि बरिमुरि गामियाव थानाय बरिमुरि गुदि फरायसालियाव 3 थाखोआवनो मुंखौ थिसनफैबावदों आरो 3 थाखोनिफ्राय उथ्रिनानै 4 थाखो बै समाव गेजेर फरायसालिया 4 थाखोमोन 4, 5, 6 मोन 4 थाखोआव काकय एमइ स्कुलाव फरायनानै बिनिफ्राय बगिनदिसिम फैदों बगिनदिसिम फैनानै बगिनदि गेजेर फरायसालिमोन बै समाव दाथ' हायार सेकेन्डारि जाबाय गोजौसिन गेजेरारि फरायसालि जाबाय बहाय आङो बोसोरनै मोनदों 6 आरो 5 आरो 6 खौ बिनिफ्राय आरोबाव सरायमरियाव थांनानै काकय हाइ स्कुलाव 1966 मायथाइनिफ्राय 77 मायथाइसिम मेट्रिक आनजादखौ बारनानै नर्थ लखिमपुर कलेजाव एडमिसन लायो आरो ओमफ्राय डिग्री लेभेलाव नर्थ लखिमपुर कलेजावनोसै बेनिफ्राय आं फरायबाय थानायावनो मोनसे खोथाया आंनियाव जावरिखांफैदों जे आं माबा मोनसे आंनि गोसोआव साननायखौ फोरमायनो थाखाय आं माबा मोनसे लिरनोसै ओंखायनो आङो लिरनाय खामानिखौ असमिया रावजों गिबियावनो 7 थाखोनिफ्राय जागायजेनदों आरो 7 थाखोआव थानायावनो गिबिसिनै असमबानि सानस्नियारि रादाब बिलाइ असमियानि बेवहाय आं खन्थाइखौ गिबियावनो आंनि खन्थाइया फोसावजादों बेनिफ्राय फारि फारियै नीलाचल आमार प्रतिनिधि दैनिक असम जनमभूमि महाजाति बायदि बायदि आरो लोगोसे माखासे बिसम्बि बेनिफ्राय खुगा लाइसि असमियानि गोजा बेवहायनो मोनफा मोननै बोसोराव दोंब्रै दोंबासो आंनि लिरबिदाङा फोसावजादों आरो असमिया रावजों फरायनानै डिग्री लेभेलसिम फरायनानै थादोंब्लाबो आंहा गोसोआ गुद गुद जाखादों बर' रावखौ आं मोजाङै सोलोंनानै बर' बिजोंनि फोरोंगिरिखौनो हाबनोसै मानो होनबा बै समाव गोदानै बर' बिजोंनि फरायसालिखौ गायसनदों जाहैबाय बेवहायनो आं हाबनानै थादों बगिनदि गेजेर फरायसालि बै समाव बेनिफ्राय एमालगेमेसन जानायनि उनाव हाइ स्कुल जाहैबाय ओमफ्राय दाथ' हायार सेकेन्डारि स्कुल जाबाय बेबायदिनो मावै आं 35 बोसोर मावनानै 1914 मायथाइनि लास्ट डिसेम्बराव हाजिरा मोनबाय फोरोंगिरि जानाय सारा बेसेबां मायथाइनिफ्राय सारा इयाव बगिनदि हायार सेकेन्डारि मडेल बेवहाय 1980 मायथाइनिफ्राय बेनिफ्राय 35 बोसोर आं साख्रिखौ मावनो मोनदों